गिबियावनो मिडिया आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। जोङो देवस्रि हाब्रां जा पिकनिक स्पट बा इक' टुरिजम खुलिदों दिनै अपेनिं जाबाय। बेनि बेलायाव आं रायजो राजाफोरखौ बुङो जोंहा बाहाय बेरायनो थाखाय एसे मोजां जायगा दङ। मानो होनोबा जोङो गिबि खुलिजेननाय हिसाबै जोङो बांद्राय माने एफाबां समायनायै जों खालामनो हास्लाबासै। दा बेनि थाखाय गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। दायो जोङो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो ओरैबायदि माखासे सुबिदाफोरखौ होनाय जादों, जेराव जोंनि जायगायाव जों दा बेहाय जे जायगायाव खुलिदों बेहाय बिफां लाइफां खम हिसाबै जोङो जायफोर बिथांमोनहा बे जोंनि दावस्रि हाब्रां पिकनिक स्पटआव पिकनिक जानो फैगोन बा लावखार ओंखाम जानो फैगोन, बिसोरनि थाखाय जोङो साथा एरेन्ज खालामनाय जादों, साथा गिदिर। आरो दैनि थाखाय जोङो दंखलनि बेब'स्था खालामना होनाय जादों। ओमफ्राय बिदिनो सोरबाफोर जुदि दै बथल लाबोनो हायाखैबा जोङो बेखौ कमिटियानो मोनसे गुदाम बायदि खालामनानै जोंनिफ्रायनो इमारजेन्सि सोरबा लानो गोसो दंबा बिसोर लानो हागोन। ओमफ्रायहाय दा बेहाय जोंहा खावलायनांगौआ बेनो जे जोंनि बे दावस्रि हाब्रां पिकनिक स्पटखौ जोङो जे रायजो राजाफोरा लैहोर लैहोरै फैनानै जोंखौ बे ओनसोलखौ जौगाखांहोनायाव मदद होफैयो, बे आंनि थाखाय खावलायनाय थाबाय। आरो फैबाय थानायाव जोङो दिनै अपेनिं हिसाबै जोंहा जेबो प्रग्राम लानाय जायाखै। दा जोङो 31 डिसेम्बर बा 31 डिसेम्बराव जोङो मोनसे कालचारेल प्रग्राम नाइट श' खालामनो नागिरदों। सम फैब्ला जों बे बुस्थुखौ जोंनि बिथांमोन मिडियानिफ्राय जों बे बुस्थुखौ माने क्लियारिफिकेसन होफिननाय जागोन आरो। बेखौ जोङो लाबोनो सानदों। दा बेयो जोङो दासिम कनफार्म जायाखै। 22 तारिखआव बिसोरो कनफार्म खालामदों। दा बेबो थागोन आरो लासैनो जालांगोन बे बुस्थुआ। एन्ट्रि फिसआव जोङो बाइकआव 50 थाखा लादों। ओमफ्रायहाय बास गिदिराव 400, ओमफ्राय बासनिफ्राय एसे फिसासो मिनि बासाव जों 300, ओमफ्रायहाय मोनसे काराव जोङो 200 थाखा बेखिनिखौनो लानाय जादों। माब्लासिम फैनो हागोन रायजोआव? मा माससिम? बियो जाहैबाय जों दिनैनिफ्राय 30 जानुवारि बा 31 जानुवारिसिम बे थागोन आरो जों दावस्रि हाब्रां पिकनिक स्पटआ। फैनायनि आरो ओंखारनायनि टाइम? फैनाया ओरैनो फुङाव 8थासोनिफ्राय जागोन, ओमफ्राय ओंखारनाया जोङो 6ता। बेखिनि आरो जोंनि टाइमिंआ बेलासिनि 6ता बेखिनियानो।